माने आं गोदोनिफ्रायनो बिपिएफ दोलोआवनो दंखायोमोन। दा बे समावहाय बे बिपिएफ सरकार गैयै समाव आङो बे राजीब बांगाल साराथ' जोंना निजे गाज्रि मानसि नङा, मोजांमोन। थारमाने बिनि एसे एनै अननाय मोनगोन खोमा होननानै ओरैनो थाथ'हैनाय बायदि जादोंमोन आरोखि। दा हनै नैबे दाख्लै एसे एनै गोनो गोथो जानायाव बेहाय राजीब सारजोंबो थाफानाय जादोंमोन एसे। ओमफ्राय नै दा नैबे टिकेट होनाय बेलायावबो जोंना कुमार सारा माबाखौ बोखांनानै लाफिननाय जाहैबाय, बेखौ खोथा होदों आरोखि। बेनि दारै दा नैबे जुबिराज सारजों फैफिननांगौ बायध'था जाहैबाय। नोंथांमोना दिनै साबैसे जयनिं जाखो दिनै? दिनैहाय 15 ना 16 जनमोन, 16 जन जयनिं जानाय जाहैबाय आरोखि। गासिबो ओरैनो बिजेपिआव थांजोबदोंमोन। आगोलावथ' गासिबो दङ बे बिपिएफनि मानसिखाजोबमोन आरोखि। गोजोननाय माने जोंहा नैबे बिजेपिनि दारै बे बिजेपिआव थाङाबा जोंहा राजीब बांगाल सारखौबो मोजां मोनोमोन आरोखि। दा बे बिजेपिआव थांनायनि थाखाय एसे उसुबिदा मोनदों आरोखि। आगोलावथ' राजीब साराबो बिपिएफनि मानसिखामोन नालाय, जों मानसि हिसाबै बे राजीब सारखौ जों गाज्रि मोना। जोङो पार्टिया जोंहा गोदोनिफ्रायनो जों बिपिएफआव थाबोखानाय नालाय, जों बेजोंनो थांफिननांगौ बायध'था जाहैखायो आरोखि। जितु रुलिं गभर्नमेन्ट पार्टी जेनाखि प्रमद बर' सार, बिथाङा बुंबाय थायो परिबर्तन जाबाय बिटिसिआव बा सुइजारलेण्ड बानायगोन होननानै बेफोरबायदि बिटिसिआव बुंबाय थायो ससियेल मिडियानि थ्रुयै। थारै बे बेसेबां सैथो? थोद बेखौलाय आरो मा बुंबावनोब्रा, सुइजारलेण्डआ हनै गावनि न'खौसो बानायनानै लायो बियो। जेबो गैया, सुइजारलेण्ड गैया, ओरैनो रं फुनलानायसो बेफोर, जेबो गैया। सुइजारलेण्डनि नामाव ओरैनो